जेरै हिनजावफोरखौबो मेकआप लायाबा मोजां नङा बाइकआ सुवाबा मोजां नङालै मिथिबायना हिनजावफोरनि मेकआपखौथ' मा होनबावनो गावसोरसो मिथिसिगोन मासाव खै थाखागो आरो हेल' गाइस मा खबर मारै दङ आई होप बयबो रायजो राजाफ्रा मोजां दङ थ' दायो आङो माने न'आवनो दङ दंनाया ओमफ्राय दायो उपाय गैया माने न'आवनो सुनांसिगोन गारिखौ कार वाशआ बन्द' लोगोना ओंखायनो आङो उपाय गैया जि हायो सुनसै आखाइजोंनो लेथ्राबाथाय माने आं ओरैबायदि बानाय मोनो गाबोन 4 तारिख मे दा नोंथांमोननि रिजाल्ट बिसायख'थि MLA नि UPPL BPF BJP हा सोर थांगोन 15था सिटआव सोर बांसिन देरहागोन NDA देरहागोन ना UPPL देरहागोन कमेन्ट्स खालामलायदो दा जों जागायलांबाय थागोन बाइक सुनायनि गेजेरजोंनो माने जोङो रायलायलांबाय थागोन आरो ना थ' चलिए शुरू कर दे दायोथ' नोंथांमोना बयबो माने एकदम गोसोखौ एक्साइटेड जागासिनो दङ वाह मासिक अजन हाय बयबो एक्साइटेड जागासिनो दं नङा होमबा माने रिजाल्टखौ खोनासंनो आंना पार्टिया देरहाबा हामगौ होननानै आरो देरहानायाथ' बयबो देरहाजानो लुगैयो गाव गावनि पार्टिखौहाय दा जेननायाथ' जेनखासिगोन सासे MLA फ्रा सोरबा थाखानायाबो जेनगोन सोरबा थायैयाबो देरहागोन बिदि जागोन आरो दा नोंथांमोना गाबोनो सोरखौ बांसिन देरहागोन बादि मोनदों NDA खौ देरहागोन ना UPPL खौ देरहागोन बादि मोनदों कमेन्ट खालामदो बिराद खस्थ'लै बाइक मेन्टेनेन्स खालामनायाबो आरो बुलेट लाबाय होनबाथाय बेनो आरोना एसे बारा लोङो पेट्रलखौ दै जौ नङा जौ साननो हागौ सोरबा रिजाल्टआ गाबोन रिजाल्टआ फुंनि 8टानिफ्राय सानगोन दे 8टानिफ्राय निउस लाइभआव नायदो आरो आंबो लाइभ फैगोन नोंथांमोनजों दा सबसे एक्साइटेड MLA खौ खोनासंनो लुबैदों होनोब्ला LC आ अदालगुरि हिसाबै दिपेन बर' आरो रिहन दैमारि बिसोर सानैजों बिराद एक्साइटेड जागासिनो दं रायजो राजाफोरा खोनासंनो आरो हरैहाय राजु नार्जारि आरो रबिराम नार्जारिजों बिराद एक्साइटेड जागासिनो दं माने फेमासखौ आरो ओरैहाय तामुलपुराव बिश्वजित दैमारिजों आरो प्रमद बर'जों बिसिनि रिजाल्टखौ नायनो खोनासंनो एक्साइटेड जागासिनो दङ रायजो राजाफ्रा आरो हरैहाय रन्जित बसुमतारी बिथांजों पानिराम ब्रह्मजोंहाय खोनासंनो एक्साइटेड जागासिनो दङ आरो सबसे बांसिन एक्साइटेड होनोबा मिथिखाबायना सोर सेउलि मेदामजों लरेन्स सारजोंहाय बुहुद एक्साइटेड जागासिनो दं बिसिनिखौ खोनासंनो मानसिफ्रा माने सानैबो हाइ प्रफाइल होननांसिगोन सानैखौबो आङो खोनासंनो बिराद मोजां मोनदों आरो लुगैदों खोनासंनो दा रिजाल्टआ सोर देरहागोन मागोन वार्कार्सफ्राहाय आंना मोननैबो साइडआव दङ BPF आवबो दङ UPPL आवबो दङ BJP आव गैया टटेलि जिर' BJP आव जिर' BJP ना लोगो गैया कंग्रेसनिबो गैया APB आथ' गैया गैस्राया जोंनाव APB आथ' गोदानसो नालाय एक्सुवेलि आरो APB आ MLA आवबो गेलेखायाखै नालाय गैयालै APB जिर' आंनिया लोगोआ दा सोर देरहायो आं भटखौ सोरनो होदों खोन्थाला आङो नोंथांमोना रायलायनायाव हमनो हादोंबा नोंथांमोननि बाथ्रासो आरो हमनो हाया सोर बहा होदों नङा होमबा न'खरावनो गावस्राजोबदों मानसिफोरना भटआ दा खोन्थालाय 15था सिटआव NDA 8टा मोनगोन ना 10टा मोनगोन UPPL आ 4 मोनगोन ना 6टा मोनगोन खोन्थाहरसै कमेन्ट्सआव सोर हायो सोरना राइट जायो बिराद खस्थ'लै बाइक सुनायाबो फाग्लासो मेचिन गैयाबा मेचिन दङ माने बाइकखौ लांजाया जेराव मेचिना दङ कम्फर्टेबल नङा जेरै हिनजावफोरखौबो मेकआप लायाबा मोजां नङा बाइकआ सुवाबा मोजां नङालै मिथिबायना हिनजावफोरनि मेकआपखौथ' मा होनबावनो गावसोरसो मिथिसिगोन मासाव खै थाखागो आरो खैस' गारो हाजार गारो
माबा माबि मोदोमलाजोबथारो सोरनिबा खाथियाव थाफ्लांबा खम दामि दामि क्रिम फुनो बे आंनाथ' खालि मा बर' प्लास गोजां बोथोराव बर' प्लासानो एकदम बरिया एस फाउलिन ना एस पलिन बेखौ फुननाय जायो सम सम जोंना आरोना हौवाफ्राबो खायसे देलायो खिन्थु आंनि लोगोफ्राबो साफा सानै पार्लाराव हाबो मोदोम फुलायनाय क्रिम फुनना फैयो सेन्टफ्रा बडि स्प्रे नाङालै आंनो बिदिखौ सोरनिबा सोरनिबा बे बर'आव रिल्स खालामग्रा दं हिनजावफोर बिसिनि खावलायखौ नायबाथ' साम'जों ओरै एरख'बाथाय 100 ग्रामसो मेकआप ओंखारनांगौ सोरबा सोरबा रिल्स बानायग्रा हिनजावफोर आयौ आयौ मेकआपानो लाजाया दा जाहांबाय आरो दै लायबावनोसै नै बेजों लायनांगौ दैया लाबोबावबाय जासिगोनलै बाइकखौहाय लादोंबा एसे अननांगौलै लोगोफोर अनबासो मोजां जायो नङाबा थाब बोरायो आरो रिसेल भेलुआवहाय खम मोनो जुदि बाइकखौ नोङो साफा लाखियाबा फानफिननायावहाय दाम मोननो नागिरा ओमफ्राय जुदि नों मोजां साफा लाखियोबा गारिफोरखौहाय इन्जिनफोरखौहाय जोरनायजों लोगोसे कालाराबो डिसकालार बारा जाया ओमफ्राय साफायैनो थायो इन्जिनाबो मोजां थायो फाननायावबो मोजां मोनो आरो आं बे बाइकखौ फानसिगोन बारा गोबाव गैला जुदि सोरबाफोर फल'वार्सफ्रा लानोबा कन्टेक्ट खालामनो हागोन दा नङा मास मोननैसो सालायबावगोन जोंनियावहाय गेलेदों BPF-आ 11टा गेलेदों UPPL-आ गेलेदों 15टा BPF गेलेदों मोनब्रै BTC-आव आरो दा इन्डियाजों होनोब्ला BPF दङ BJP दङ बेराफारसेथिं उल्था पार्टि होनोबा दङ जोंहा ओरैहाय मा UPPL दङ दा UPPL-आहाय बुंदों बांसिन सिट देरहागोन होननानै रिजनेल पार्टि हिसाबै आरो बेराफारसेथिं रिजनेल पार्टि हिसाबै दङ BPF बिसोरबो बुंदों बांसिन देरहागोन बबेबा एगजिट पलावहाय होदों BPF-आ 15टायावहाय 14टा देरहागोन माने इन्डिया आरो ओमफ्राय UPPL-आ मोनसेल' देरहागोन होननानै पसिबोल नंद्राया बारा नंनायालाय दा आंनि नलेज मथे UPPL-खौहाय मोनब्रैनिफ्राय 6टानि गेजेराव थागोन बायदि मोनदों आं इन्डिया हिसाबै 8टा 9टा कंग्रेसआ बोरैबा लाखि दंबा पर्पलजरायाव मोननो हागौ बावबो जुदि बोरैबाफोर जाबा मोननायबो नङा नामा दा बेनो आरो गाबोन फुंनि 8टायाव सानगोन दै रायजोफोर 8टायाव बयबो आंनि लाइभआव थाबानो जाबाय आं लाइभ फैगोन ओमफ्राय 1टा बा हयथ' 2टायाव रिजाल्टआ फुरा ओंखारजोबगोन दै फुरा ओंखारजोबगोन सोर देरहागोन सोर देरहा गाबोन एकदम नोंथांमोना गोसोखौ फुरा गोरा खालामनानै रिजाल्टखौ नेदो ओमफ्राय सोर मायाव रंजायो रंजादो लास्टलि बेल' गावजों गाव बुलायनाङा गाबोन खाना जानायफोराव गामिजों गामि पार्टियाथ' बेलेग बेलेग थायो नालाय आरो जायफ्रा देरहागोन ना एडभान्स कंग्रेचुलेसन थाबाय आरो देरहायोबा जाहाथे मोजां बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावदो सारमोन